UPPL नि गिदिर खहा जाय व्यक्तिया प्रमद बर'जों थानानै आगसि आखाइ बादि खामानि मावो बे व्यक्तियानो BPF फैनानै UPPL नि कन्टेस्ट जानानै केन्डिडेट जानो फैगासिनो दं। बेखौ जोबनाय फारसे सावरायहैगोन। लोगोसे सासे EMआ ओरैबायदि बुंदों UPPL दोलोनि आरो बिटिआर सरकारनि अननायानो ओरैबायदि जाय बिथांमोना खेबसे UPPL दोलोआव हाबफैबाय बिथांमोना बे अननायखौ नागारनो बायो थांफिना होननानै। नाथाय दिनै सासे प्रमद बर' बिथां CM सारनि आगसि आखायानो दिनै BPF फैनानै बिथां दैदेनगिरिनि बुंनाय खोथाखौ नंखाय होनना फोरमान होबाय। स' बेनि सोमोन्दै दिनै मोजाङै नोंथांमोनजों सावरायगोन। हेल' एभ्रिवान, वान्स एगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' नोंथांमोननि सिगाङाव नैबे कमेन्ट्सखौ फरायग्रोनो थिननाय जाबाय। बे कमेन्ट्सखौ थांनाय भिडिअआव आङो जे दिपेन बर' सारा आङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ होनाखै। बे रावनिबो थाखाय पारमानेन्ट नङा। बे मोनसे गोथार संगठन। बेयाव थानाय सियाराव जिरायबाय थानाय प्रेजेन्टआव दिपेन बर' सारखौसो आं बुंदों। जे बिथाङा बुंदोंमोन मोनसे जोलुर बादायलायनायाव बाहागो लानानै बुंदोंमोन जे जों मालाबाबो दुलाराय बर' फरायसा आफादा थांखिनिफ्राय दोरोदाखै। एजेट गासैबो दोरोदनाय नङा होनना। दा बे खोथाखौ बुंनायावनो नैबे व्यक्ति बिथाङा लिरनानै हरदों ओरैबादि होननानै थांखिनिफ्राय दोरोदाखैबा मानो थांनाय इलेक्सनावहाय दिलीप शइकिया बिथांखौ NDA खौ मानो इलेक्सननि बे राजनितिक फोथाराव ओंखारथारनानै रायजोफोरनाव NDA नि जानानै भट बिया होनदों। पइन्टसा बेयो बिराद गिदिर मिस्टेक दिपेन बर' सारनि। दुलाराय बर' फरायसा आफादाव दिनैसिमाव बेबायदि खामानि मावनाय नुफेराखैमोन। नाथाय दिपेन बर' सारखौ नुनाय जाबाय। जायो मानसिनाव भुला मिस्टेकआ जायो। बिनि थाखाय माबा मोनसे हाबा मावनायनि गेजेरजों गुस्लायनाय लाबोयोबा बेखौबो रायजो राजाफ्रा गनायगोन। नाथाय नोंथाङा रोखा रोखा थांखिनिफ्राय दोरोदाखै होननायाव जोंहा मोनसे साननाय फैयो। थारैनो राजनितिकनि दोहौखौ नोंथाङा आजावनानै लादों नामा? बे प्रश्नआ फैयो। थारैनो नोंथाङा राजनितिक पार्टिनि उन खारफादों नामा? आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा बादि गोथार आफादखौबो नोंथाङा लांफानो नागिरदों नामा? थाङोब्ला नों थां बेक्तिगत भाबै सासे बेक्तिगत सुबुं हिसाबै सासे भारतनि नोगोरारि हिसाबै। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेबायदि लांफानो मोना। बे बयबो बर' रायजो राजानिनो आफाद, गोथारसिनसो आफाद। दा दिनै थांखिनिफ्राय दोरोदा होननायाव बै दिलीप शइकिया बिथां जाय दिलीप शइकिया दिनैसिमबो पार्लियामेन्टआव बर' हारिनि फारसे खोथा बुंहैफेराखै। बेबादिनो भट होनो थिननायाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि नोंथांनि टेनुराव नोंथांनि समाव नोंथांनि प्रेसिडेन्टशिपआव लिरनाय दंमोन नामा? बे प्रश्नआ फैयो। नंगौना नङा रायजो राजाफोर? थ' बेजों लोगोसे दिनैहाय ओरैबायदि सासे दैदेनगिरिया होनदों UPPL दोलोआव जाय हाबफैबाय थांफिननायनि प्रश्नआनो फैया। ओरैबायदि UPPL दोलोनि बा बिटिआर सरकारनि अननाया ओरैबायदि बेखौ गारनानै थांनो रायजो राजाफ्रा बायो होनदों। दा बेखौ दसे खोनासंग्रोदों नोंथांमोन। बिसोरो दिनैनि उनावहाय खनसे फैनायनि उनाव थांनायनि प्रश्न गैया। खारन खनसे फैब्लाथाय जोंनि सरकारनि जिथु अननाय, जोंनि सरकारनि जिथु मावनाय बेफोर सिस्टेमा बिराद माने माहिगोनां। बेनिखायनो दिनैनि दिनावहाय फैबाथाय बे थांफिननायनि खुनु प्रश्नआ गैया। दिनैनि दिनावहाय बे राइट। थ' भिडिअ क्लिप्सखौ खोनानो मोनबाय। दाना एबाराव नैबेखौ नायदो डक्टर सांग्रां ब्रह्म प्रमद बर' सारनि CM सारनि आगसि आखाइ बादि खामानि मावग्रा बियो मा मोखां जालांनो नारखो? बबे लामाथिं थांनो नारखो? बेखौथ' आं बुंनांलायला नोंथांमोना बुजिबाय। नै नायबावदो। दा सांग्रां हिसाबैथ' पाब्लिक हल बिथाङा खोब दं होनना आं साना। नोंथांमोना लकेल हिसाबै नोंथांमोना बारासिन मिथिगोन। खिन्थु आं खिन्थु सानाखै आरो बिथाङा खोब बारा हल दं होननानै। दा मात्र बिथाङा जेन पार्सनेल फ्रिदमा दं जे गावहा जेखौ मोजां मोनो बेयाव जइन खालामनानै कन्टेस्ट खालामनांगौ, कन्टेस्ट खालामनो गोसो दंबा खालामनो हागोन। बे बिथांनि बाथ्रा। बेखौसो रावबो होबथानो जोंबो होबथानो थाङा। नों कन्टेस्ट खालामनाङा होननानै बा बेबायदि पार्टि जइन खालामनाङा होननाबो जों बुंनो थाङा। खारन बे पार्सनेल फ्रिदम। बेखौ बिथाङा इउटिलाइज खालामगोन। बिराद अननाय। जाय सिटखौ ST रिजार्भेसन सिटनिफ्राय जेनेरेल सिटआव बानायो बेयो मा? बिराद अनसोगारनाय जाबाय आरो रायजो राजाफोरखौ।
6 सिडिउलनि प्रभिजन मथे आसाम गभर्नमेन्टआ दिनै BTCनि बा BTRनि हाबाफारियाव आखाइ होनो मोना। बेखौ आखाइ होहोनो गथायना हरनाया साख्रि बाख्रियानो होन जुदानि खेथ्रआव होन बेखौ आसाम सरकारनि आखाइयाव हेन्डेल खालामनो थाखाय गथाय हरनाया मा बिराद मोजां हाबा मावनाय, बिराद अननाय जाबाय रायजो राजाफोरखौ। नंगौना नङा गाइस नोंथांमोन? दिनै आङो मोनसे प्रश्न रिभलिउसनारि जांख्रिथायारि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय होननानै दिपेन बर' सारा बुंबाय थाबोदों मोनसे समाव। दा बिथांनि हाबा मावनायखौ जों नभेम्बराव बिथाङा मोनसे खोथा होदों नालाय, बे नभेम्बराव मोनसे खोथा होनायखौथ' जों नेखागोन। बिनि सिगां सिगां आं नैबे खोथाखौ बुंनो नागिरदों, दिपेन बर' सारा मोनसे जांख्रिथायारि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय दैदेनगिरिफोर बयनिबो नामखौ लादों, आं बेखौ बुंजोबला। दा बेवहाय बेखायनो आङो जांख्रिथायारि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय दैदेनगिरिफोर गासैबोआनो होन बेनाव प्रश्न सोंनो मा दिनै बिराद गिदिर बर' हारिनि थाखाय मुंख्लं जानानै थांबाय, आखाइयाव हाथियार लानानै सोमावसारबाय, बर' रायजो राजा सोरनाबा आथिं आखाइ दानस' जानानै दाबो थांनानै दं। मा बेफोर गासिबनिबो खस्थ' मोननांनाया, गावखौ सेक्रिफाइस खालामनाया BTRनि थाखायमोन नामा? अनलि BTR ओनसोलाव अनलि पिसनि थाखायल'मोन नामा? मालाबाबो राव बर' रायजो राजायाबो BTR एकर्डनि थाखाय आन्दलन खालामदों होननानै रावबो सापर्ट होफेराखै, माइरं गरदसे हरफेराखै। मानि थाखाय हरदों? थै दानाबो मानि थाखाय? बड'लेण्डनि थाखायसो। दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि सक्तिशालि गोहोखौ लानानै जेब्ला बड'लेण्ड आन्दलन खालामफिनगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि नेतृत्वआव, अब्लासो जों फ्राय रायजो राजाया गोजोननाय मोनगोन। दा नोंथांमोना मा सानदों बिनि सायाव कमेन्ट हरबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ सिगाङाव फोजोबबाय। थेंक इउ फर वाचिं।